बे फादारालाय न'आव दङना गैया जाखोब्रा? मोजां गाज्रि खोथा सावरायनांगौ दंमोन बे फादारजों। नै आफालै आफा, न'निफ्राय ओंखारबोलाय माथो खालामबाय थादों? दानो आंनि बिहामजो लिंहरब्ला थब्लंनो ओंखारबोगोन बे। आं लिंहरनायखाय माबा फैनो बालायलांदों। देग्लाय फागुनावनो हाबानि खोथा सावरायनो गोसो दङमोन आंहा संसार जानो। बे आंना बुगालियाबो ब्रा ब्रा बुंबाय थायो नालाय जुलि जानोसै होननानै। जेराव आंहा रां रुफा थाखा फैसायानो गैया, जेराव आं आफानि खामायनायजोंसो जागासिनो दङ। र' आं आफाजों खनसे स्राय सावरायनायस्रानोसै देग्लाय फागुनाव जुलिखौ होगोनखि होआ बेबा। नै फिसा, नोंहालाय बबेनिफ्राय बबेसिम आगान फोलावबोलायखो? आंनि न'आव आं फैयाबालाय सोरथो फैनांगौ जाखो दे बुंलाय? माथो होस्रिख्रावलाबाय थानाय फाग्ला बायदिलाय, मालाय एथ' आराम उन्दुनायफोराव। नोंहासो मालाय आराम उन्दुनो मोनदोंब्रा गोजांनाय बोथोराव, आंखौबो एसे सानदोब्रा आफा। आरे नोंखौलाय मा साननांगौ जाखो, नोंहा उन्दुनो मोनाखै नामा? नोंहासो माथो जोंनिसाय गोबाव गोबाव उन्दुथारो, 8था जायागौमानि माथो बिसनानिफ्रायनो सिखारथारा। नै आफा, मागोआ थांसिगोन, फागुन फैसिगोन, बैसागोआबो हनै आथिं फोलावबोगौ। आंनि गोथार जुलिखौलाय माब्लाथो खालामनो सानखो नों आफा? मालाय राखेब खावब्ला मोनबारु मोनहा देग्लाय फागुनावनो मालाय गावबा गाव गोसो थोनाय सिख्लाजों हाबा जासिगोन। नै आफा, आंखौलाय माब्लाथो खालामनानै होनो सानखो नों? दाद बोरबाक, नों हाबा जानायखौ बिराद गोरलै सानथारबाय नामा? हाबा जानाय माने मा देलाय बुंलाय नों मिथिगौबा? हाबायालाय हाबायानोसै, हाबा जानानै जुलि जानानै संसार जानाय, गथ' गथाय खांनाय, समाजनि मानसिफोरजों संसार जालांनाय, बेनो हाबा आरो। थोद फाग्ला, नों दानो बेफोरबायदि जुलिनि खोथा साननो रोंग्रा जाबाय? औ, मालाय आंजों समान बैसोनिफोरानो मालाय 2 3 गथ' खांलायगौ। आरो आंलाय मानो हाया जाखो? मालाय सोरनाबा खारलायलायबाय। आरो खारजानाबो मालाय गोदान मोनफिनबाय, आंहासो माथो दासिमबो गैया। नों बेफोरबायदि जानला मोनला खोथाफोरखौ दा सान, मानोना हाबायालाय मा सानसे जागोन, जुलियालाय मा सानसेबाबो जाथारनांगोन। बेफोरबायदि खोथा बाथ्राफोरखौ साननानै नों दानो गावनि खर'आव रुजुनानै दालानो सान। नों मिथिया नामा, नोंखौ उन्दैयावनो जोनोम होनानैनो नोंनि नोमाया गोमालांबाय? आरो नों बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंनानै आंनि गोसोआव आरोबाव दुखु होनो दा सान। औ आफा, आंबो आइखौ सम सम जोबोद गोसोखाङो, मानोना आं आइनि महरखौ खनसेबो नुवाखिसै। मालायफोरनि फिसाफोरा आइ होननानै गाबसिब्ला आंबो आइ होननानै गाबसिनो लुगैयो। आं मा खालामनो फिसा, जोंना खाफालानो बेनोमोन खोमा। आंनि गोसोआबो जोबोद गाबखाङो, सम सम आं आइखौ जोबोद गोसोखाङो आरो मेगनाव मोदै हुगारबाय थायो। दे फिसा, जोंनावबो सानसे मोजां सम फैगोन, नों बेफोरखौ साननानै बांद्राय दुखु दा खालामसै। सिख्लाफोरबाथाय बेनोसै, नेबाबो मोना, बुंब्लाबो एसेयावनो बुगायो। आंनाबो बुगालिया दासिमबो मोनफायाखै माथो, गद' फोलाव नाहरब्लाबो माथो नुहुरथाराखिसै। फैगोन होननानै बुंनायालाय मा जाखो, दासिमबो माथो गैया। दा नेयै सोरबायासो नुसनलायसिगोन बे। एथ' गोबाव जायो सोरबा, नेबाबो मानो थाबखौनो फैया। नोंलाय मिथिखाया होनब्ला न'नि दरजाखौ बारनोनो गोबां कायदा खालामनांगौ जायो। दाथ' मोनफैबायना, हामानोथो लिंहरामोन, बुंब्लानो जाबाय दा। आं मा खालामनो, बिखाया गावो खुगाया गेवा, नोंनि सिगाङाव बुङाब्लाबो जाया। नै बुगालि, जोंना आफाया बुंदों दानो जुलि खालामथ'वा होननानै। थांनाय बोसोरावनो नों आंखौ जुलि लागोन होननानै देग्लाय बुंदोंमोन, नाथाय देग्लायबो नों आंखौ थगायनोसो सानबाय। आं मा खालामनो बुगालि, आफानि खोथाखौ लायाब्लाबो जाया, मानोना आफायानो आंनि बिमा बायदिबो। मालाय देग्लाय फागुनावनो सोमस्रि हाम्फे मोनहा मालाय जुलि जालांजोबसिगोन। नोंहाथ' आंखौ देग्लाय लांगोन, खालमानसि लांगोन होननानैल'थो बुंबाय थायो। लांगोन होननानैनो सम आरो बैसोआबो नेबाय थाबावगोन नामा?
आंनि बे खाफालावलाय दङना गैया जाखो गोजा सिन्दुरनि आलियालाय। थोद जाम्बि, माखौथो सिन्था खालामदों नोंलाय? आंथ' नोंखौ गारनायनि खोथा बुङाखैना। आंनो साजायगोन नोंनि खाफालाव गोजा सिन्दुरनि आलिखौ। माब्लाबा समाव आंनि आइ आफाया आंखौ गुबुननो जुलि हरनो खोथा बुङोब्ला आंहा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया। मानोना उन्दैनिफ्रायनो आंखौ आइ आफाया हस्टेलाव दिनै फरायहोदों आरो दिनैसिमबो बेफोरबायदिनो। फैबाय थानाय समाजा आंखौ फोरमायसिगोन इयुन संसारखौ। थेवबो आं हास्थायो नोंजोंसो जुलि जानो, मानोना आं नोंखौ सिगांनो मोजां मोनग्रोदोंमोन। आरो आं मा बुंबावनो, आंहा खुगायाव बुंनो रावानो ओंखारलिया। थेवबो आं नोंखौ नाजागोन थाब जुलि खालामनो। बैसोर बायदि मानसियासो मिथिगौ, जायफोरा उन्दैयावनो बिमा गोमाजादों बैसोरसो मिथिगौ बेसेबां दुखु जायो गावनि गोसोआव। फारसेथिं नोंनि दुखु आरो फारसेथिं आइ गैयिनि दुखु आरो फारसेथिं न'खरनि दुखु। आं मा खालामनो, नोंनि गोसोसै। नै बुगालि, नों आंखौ दिनै बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनानै मानो गोसोआव दुखु होदों? ना नोंखौ न'आव नोंनि आइ आफाया रायदों? आंखौ न'खराव रायनायल' नङा, आंनि आइ आफाया आंखौ थाब जुलि खालामनोसो बुंबाय थानायखाय आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनदों। दे होनबालाय बुगालि थांनोसै। आंनि खर'आ दिनै जोबोद गाज्रि। आं मालाबा लोगो हमनानै नोंजों सावरायफिनसिगोन नामा? मा, नों आंनि बुंनायफोरखौ जोबोद दुखु मोनबाय आरो? मानो गाज्रि मोननांगौनो, गाज्रि मोनाखै। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो आरो मोनसे मोजां कमेन्ट लिरनानै हरदो लोगोफोर। नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आं लानानै फैबाय थागोन।